ये दोस्तों हम लोग दैमाया बिराद मोजांब्रा ड्रोनजों शट लानो मोनो मा बिदि गारनो Raja masih puruk lalu jadi Oh bra 71 dong 71 wah 30,000 36,000 dong मा जायगायाव दङ सालबागान अरम जे औ सालबागान हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दायो जोङो अरुणाचल फारसे आवगायलांगासिनो दं आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो नै जों थांगासिनो दं आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअआ जोबोद लोगोफोर इन्टारेस्टिं भिडिअ जागोन दायो लोगोफोर नै आर्मिफोरनि केम्प आरोना इयो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै जोबोद मोजां आरोना लोगोफोर जायगाफोरा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबोद मोजां आरोना लोगोफोर जायगाफोरा जोङो माने जुनाइनिफ्राय गाखोदो आरोना लोगोफोर डाइरेक्टनो अरुणाचल लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर इयो दायो नै माबा मोनसिगोन आरोना जुनाइ आरो अरुणाचल बर्डारनि माने सियां दैमा आरोना लोगोफोर माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सियां दैमाया माबायदि लोगोफोर जोबोद समायना आरोना लोगोफोर जोबोद बिउटिफुल जोबोद एडरेबल लोगोफोर जायगाफोरा नोंथांमोना लोगोफोर दायो जोङो दसे रेस्ट लाबाय आरोना नै बेहाय लोगोफोर जायगायाव दसे रेस्ट लाथ'बाय दसे रेस्ट लानानै दायो नै लोगोफोर खारफिनसिगोन आरोना गारिया नै लोगोफोरा सोरबा सोरबा फट' खेबलागासिनो आरोना फट' साफायलागासिनो दायो लोगोफोर जोङो नै गारिया खारफिनसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गारिया खारफिनबाय लोगोफोर
नै लोगोफोर अमाखौ माबायदि फियो नायबानो जाबाय वा हाजो आरोना खिनि जों फैनाया बे लामाजोंनो फैदों आरोना लोगोफोर नैलाय लामाया बेजोंनो आरोना लोगोफोर बै नै बेखौ बारलांजोबनांगौ आरोना जोंनि आसामा लोगोफोर नायबानो जाबाय आरोना अरुणाचलाव आरोना हाजोआवनो माबायदि आबाद खेथि खालामदों आरोना माइ आबाद लोगोफोर माइ गायनाय आरोना नाय जोबोद बरिया गोबां फिथाइ दं आरोना जोबोद मोनजोब्बाय आरोना माइआ जा मोजांखा जोबोद फिथाइ गोनां लोगोफोर नै नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि कमेन्ट खालामनानै फोरमायहर लोगोफोर माबोरै जादों दिनैनि ब्लगा लोगोफोर नै नायबानो जाबाय माबायदि मैगं फानो आरोना लोगोफोर बेफोरबायदि मैगं फानदों आरोना स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर लोगोफोर नै दायो जोङो अरुणाचल आरोना जायगानि नामा मा नाम जिखुनु मिथिला बेहाय माने रेस्ट लाबाय आरोना जों गाबोन बबाव थांगोनमोनलाय जोंना टारगेटआ नाम साम चाइना बर्डार आरोना जिखुनु लोगोफोर दायो जोङो माने मोनहैथ'वासै आरोना गेजेर ससेयावनो जोङो रेस्ट लाबाय माने हर थासिगोन आरोना ओमफ्राय गाबोन फुङाव थांफिनसिगोन लोगोफोर नै नोंथांमोना जायगाखौ नायबानो जाबाय जोबोद मोजां स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना बेसेबां हायो आंखौ सापर्ट खालामदो बर'जों बर' लोगोफोर दोनथ'लै